थानाय तांसालो साउथ ब्लक सानमुं खलायमानि सालका लादाखनि LAC o नाइकेल मुंनि आरिनोति सुंमुंग कानि हाकतनि वानसुकमुं काहायकेनो अंखा आबो हायकेनो भारतनि चीनी सेंक्राक रक साकनि थाइनि सिमि किफिलानि चेंगै टंखा फाइटने 28 ते 29 अक्टोबरनि बिसिंगो सालका लादाखनि LAC नि जतो अञ्चलो काइनै हाकतनि सेंक्राक रकनो नरना बागै सामुं जतनो पाइनाय आबनि उलो रासिया ब्रिक्स आचौलायमुंनि जरावो आ पाति मुनतिब कक सालायके मन्त्री बख्रक नरेन्द्र मोदी दे चीननि प्रेसिडेन्ट शी जिनपिं आरिनि नाइकेल मुंगो आगिनि काहाय हाबार किफेलै तुबुना बागै गसिलायखा कानि हाकतनि आदंनो थानाय 9 अक्टोबर दे 25 अक्टोबरनि मांफलिबो नुगै मानखा आरनि टेम्परारि शेल्टर बो नरै नukjakha साथाय कलायो 2020 बिसिनि एप्रिल तालनि सिमि सालका लादाखनि दालबिदाल आमजायो LAC तै फायो हनै ककसेल जामुं कासामानि चाइना सेंक्राकनि फासिं फियाबा ताबुक आरनि सिमि सेंक्राकनो ननानि सामुं जेङै rukjakha पातिमुनो तै फातार हास्तेनि मन्त्री S जयशंकर आबहाय सामुं खलायमानि नतै खा फुरजा बिउ रिपोर्ट ककखरां।